गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दङ। दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे रेसिपि लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय बोरमा बेदर आरोना माटन। दा आङो संनो स्टार्ट खालामसै, नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादों। स' गाइस, नैयाव गासिखौबो ग्रेन मा होनो मिक्सिदाव होजोबनो नागिरबाय आरो बेयाव पियास दरसे, लं, एलासि, दालचिनि, ओमफ्रायो बानलु। बानलु होगोन, ओमफ्रायो सामब्राम गुफुर, हाइजें, गुलमरिस, जिरा, बेफोरखौ गासिखौबो होजोब्बाय आरो बेखौ ग्रेन्ड खालामना लानोसै। दा खेबसेनो ज' आरो बेलेग बेलेग खालामबाय थाला। गाइस, नै बोरमाया आङो मेरिनेट सेरिनेट बानायला आरो ओरैनो डाइरेक्ट संनोसै आंनि स्टाइलाव। गोथाव जाबाबो जायाबाबो आंसो जागोन नालाय गाइस, आरो ओंखायनो आं डाइरेक्ट संसै। इलाय मा बुस्थु इयो? पियास हाना लाबाय। पेकेटनि मस्ला होआबाथ' जाखाया नालाय। नै पेकेटनि मस्लाया गासिबो रेडि, आंना गासिबो दंजोबखायो। ओमफ्राय दा आं संनो स्टार्ट खालामनोसै आंनि स्टाइलाव आरोना। नै गाइस, थावखौ होना लाबाय आङो सारायाव। गाइस, नै तेजपाता आंना न'निफ्राय लाबोदोंमोन आङो, आनै लाहानिमोन आरोना तेजपाता। जि मोजां फोरानना हरदों आनैया। तेजपात मोननै होनोसै। थावा दुंबाय, ओमफ्रायो पियासखौबो हरनोसै। नै गाइस, पियासा खामबाय, ओमफ्राय नैबेखौ हरनोसै आरोना आङो मस्ला मस्लि उननायखौ। संख्रि होथ'वा, हालदै होबाय। गाइस, बेखौ मोजाङै आङो फोमोनना लाबाय आरोना। एसे आथा आथा जाबाय, नै थावाबो एक्सट्रा ओंखारबाय, मोनबाय आरो इयो माने। ओमफ्राय दा आङो बेदरखौ होनोसै आरोना। नै एक्सट्रा एक्सट्रा जाजोब्बायना, थावा एक्सट्रा गजोब्बाय, नै बेनि माबाया दैया रानजोब्बाय आरो दा होनोसै बेदरखौ। नै बेदरा गाइस, बेखौ सारायाव एसे एवथ्रमना लागोन आङो, ओमफ्राय कुकाराव फिस फिस गाबोगोन आरोना। गाइस, दा आङो आलु दरनैखौ होनोसै आरोना। नै गोबावथार जाबाय, आङो खनथाम खनब्रैसो एरखांबाय, थेवबो आं नोंथांमोननो खोन्थायाखै। नै दा आं आलु होबाय। वाव गाइस, जि गोथाव मोदोमबायलै, आयौ हाबाब। दा आङो पेकेटनि मस्ला होनोसै आरोना एसे। गाइस, आं पेकेटनि मस्लाखौ नै गरम मस्ला, मिट मस्ला, जिराथ' होखाबायमोन, होमबाबो एसे होनोसै, लाल मिर्च एसे कालार जानायनि आरो दा होनोसै। जाबाय गाइस, नै होबाय। दसेनि उनाव दै होनोसै आरोना। दै होनो जाबाय आरोना, दै होनोसै आङो। गाइस, आं नैबे माबाखौ बेदरखौ आङो कुकाराव हरनोसै आरोना। नैबे कुकाराव होबाथाय आङो माने मा होनो गुरै गुरै जानो मोजां जायो आरोना। ओंखायनो आङो बेवहाय सारायाव एसे एवफ्रामना लाबाय आरो मस्ला सस्ला होनानै, ओमफ्राय दा कुकाराव ट्रेन्सफार खालामसै आरो। गाइस, कुकाराव होबाय आङो। दा बेखौ आङो धाकन मारिना होनोसै, ओमफ्राय गाबहोनोसै आरो खनबा सयबारसो गाबहोगोन आङो। एसे लेफे लेफे जानायनि। नै गाइस, आंना हुसेला होजेनसिगोनानो। दे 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 गाबद'। दा आङो नायनोसै माबायदि जाखो, बेखेवनानै बोरै जाखो। नै गाइस, नायदो, जि गोथाव नुबायना। आयौ, बेखौ आं रानहोजोबगोन आरोना, बिदैखौ खोबना दोनथ'नोसै। बोरै जाखो गाइस, नायलायनोसैलाय। खोबना दोननायनिफ्राय खेबसेबो नायखायाखै आरोना, रानबायना रानाखै। वाव, जि गोथाव नुबायलै। हाबाब, जि गोथाव नुखाबायना गाइस। नै आयौ, कालारखौ नुवाखै, खिन्थु कालार दं दे। वाव, दा दुन्दिया होनोसै। गाइस, ओंखाम जानोसै, ओंखाम बोरमा बेदरजों। वाव, अ माइ गड, मा गोसोमसो नुलाबायखो। नै आयौ, बोरमा दद। वाव गाइस, गाइस, आंना नै मोननानै आङो नै माबा खुरैयाव दहनना लाबाय आङो नै। वाव, जि गोथाव मोदोमबायलै। आयौ हाबाब, जानो लुगैबाय आङो। ओंखाम खुरना लानोसै गाइस। नै जि मोजां नुखादोंना। स' गाइस, खुरनानै रेडि खालामजोबना लाबाय नै गासिबो। नै बेयो दहाय साननि ओंख्रिमोन आरो नै बेना लेग पिस। नै मालाय, नै जि मालाय गोथाव गोथाव। आंना नै जानोसै गाइस, जासाबनोसै दिनै बोरमाजोंनो। स' गाइस, जानो थाखाय जिरायबाय, दा जानो स्टार्ट खालामनोसै। जेबो गैया गाइस ओंख्रियानो दिनै। बेदर ओंख्रियाव एक्सुवेलि जेबो नाङा होननानैनो संखाया आरोना। गाइस, सासे लोगो थानायमोनबा मोजांसिन जाथारगौमोन जानो थाखाय। हारसिं हारसिं टेस्टआबो, हारसिंनो संनाय, हारसिंनो जानाय। मा खालामनो गाइस, उपाय गैया, हारसिंनो संनांगौ, हारसिंनो जानांगौ। आंनो टेस्ट खालामना खोन्थानोसै गाइस, मिस्टाराथ' जाया जाहैबाय नालाय। बेदरा ना ओरैबायदि गुरै जादों नै, एसे सेरबानो प्लिक थाङो। बिराद गोथाव जाखादों। माबा ब्लिं ब्लां होदों। आं मेजेमखौ एसेबो जानो हाया बोरमा। बरिया टेस्टि टेस्टिलै चिकेन। गोसोम सोम। आंनि बोरमाखौ दरसे साखिनायब्रा, साखिना। मोननै मोननै जाबाय साला। गाइस, जाखांबाय आंनो, फिनिश्ड। बिराद गोसा जादों। बेनि बाथोनखौ जानानै दै गुसुलायनो। गाइस, बिराद जाबाय आङो। ओमफ्राय नै बेदरा दंबावो, बेयो गाबोननि थाखाय, आं गाबोननि थाखाय जाबाय आरो गाबोन सङाबाबो जासिगोन आंना। हारसिं जानो बेखायनो दिगदार गाइस, जि संबाबो हारसिंनो मन'जोब, बुरजा संबाबो। गाइस, जाखांबाय आरोना, जाखांनायखौथ' खोन्थाखाबाय। स' गाइस, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। दिनैनि थाखाय bye bye, good night, love you all.